थानाय 24 आगस्टनि सालमारिव शान्तिबाजार साकामनगो एडमिट इंखा रचनारि yang mungui खरकसा साकु पुलुं बोरै बिनि कामी शान्तिबाजार बकास्तेनि सालथां मनो एडिसि विलेज बाय खबजाक मध्य तिला आमसायो हनै साइमानखा बिनि बुसानि बुं बिशाल रियां साकामनगो एडमिट इंफ्रु जत काहामनो तंमानि फियाबा चिराय आसेमानि यागुलनो सुंजानो याकरै थांका रचनारियां फियाबा ताबुक आ चिराय काहामनो तंगो हनै साइमानखा अ पातिमुनि कक्तुमा माने कक्ति साल थैनाय रचनारियांनि नगो थांका बुरु संरंगमा मथानि बुरिरक आबुनि लगी आ चिरायनि काहाम हामये चेरि नाइखे बरक नुखुनि बरक बाय कक्साका ते किसा मिसा रांनि चुबा चुबो खलाइका बुरु संरंगमा बदलनि बुरिरक फाइने सालबो आ चिरायनि लगी तंनाय हनै कग्रिखा बुरि बदल आ साल बदलनि इंग रचनारियांनि नगो थांका बदलनि अजमा जग मेनुकारियां बिवसरि रियां सुपर्णारियांनो खबै कुबनि आदंरक बिउ रिपोर्ट कखरा